Asamni Bainik Ruibo, Gederasin Mahariari, Hagra Mayama, Kaziranga, Mahariari Hagrama, Asam Rajyoa Mabla Dajanae, 1947. Burlumbutur Daimani, Jonom Tavni, Eba Jagayanae Tavniya Bahadam. मानसरोवर झील असमनी महारियारी जुनारनी मुंगामा थस्से गोंग ग्नांग गंदा भारतनी गिबिसिन राष्ट्रपतिया स्वरमन डॉक्टर राजेंद्र प्रसाद असमनी बबे जिल्लायाव काजीरंगा महारियारी हाग्रा माया दम बीआरओ सीमोन नयव आसामनी राजधानियामा दिसपुर भारतनी गिबिसिन क्लासिकल डांस माँ को सान्ना लानाए जादू भरतनाट्यम भारतनी सिमाया मोनबे से हादरजो नांजाबनाए 7 भारत आरो पाकिस्तान सीमा खोमा मुंजवंग गाबजरी नाए जाइयो रेडक्लिफ लाइन भारतनी बैनिक रुइबो दुइसिन हबाहागो गोनांग रायजोआमा गोवा भारतनी बैनिक रुइबो बांसिन सुबुंग अंजिमा थानाए रायजोनी मुंगामा उत्तर प्रदेश ताजमहला बबे अवदम आगरा ईस्ट इंडिया कंपानिया माबला गायसन जादोमोन 1600 महात्मा गांधी को महारियारी बिफा होना सौर बुंदोमोन सुभाष चंद्र बोस भारतनी बैनिक रुइबो गोलावसिन दैमायामा गंगा भारतनी बबे राज्योआव बिहू फालिनाए जायो आसाम भारतीय संविधाननी बब्बे आर्टिकल आगहाय थाखोनी सोलोन थायनी सोमोंदे बुंगो आर्टिकल 21 ए भारतनी गहाई मंत्री को सौर बिबान लायो राष्ट्रपति भारतनी संविधान ने बीफा होना सोरखो बुनाए जायो डॉक्टर बी आर आंबेडकर हिराकुद बांदोआ बबे दैमानी सायावदम महानदी मानसी देहानी बबे अंगा इंसुलिन दिहुनो पेनक्रियास भारतनी गिबी आयजो राजत्रपतिया सोरमोन प्रतिभा पाटिल पानीपतनी गिबी दावहाया बबे बोसोराव जादोमोन 1526 विटामिन ए नी अंखालाव में बेराम जायो नाइट ब्लाइंडनेस बुहु मनी बैनिक रुइबो देरसिन सागर ओशन आमाबे प्रशांत सागर पैसिफिक ओशन कंप्यूटर नी ब्रेन होना माबे को बुनाए जायो CPU
आसामनी बबे जायगायव गिबी ऑयल रिफाइनरी गायसन्ना एजादोमोन दिग्बॉय भूपेन हाजरिका सेतुआ बबे मोन्नई जायगा को फुनान जाप दो धला आरोसादिया